खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ चिरां जिल्लानि फोर्थ दैजिं फेस्टिवलाव लोगोसे नोंथांमोननो आं दिनै दिन्थिनो नागिरदों मिस्टार जहलाव इंडस्ट्री बिथाङा जाहैबाय चिरां जिल्लानि थांगाबारि मखनागुरि काजलगावनि साहा पानेश्वर दैमारी नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि बिथाङा चिरां जिल्लानि DICनि गोरोबनानै बिथाङा बेबायदि गावनि आखाइजों सोरजिनाय दाममु बा आखाइजों दाननाय गासै आइजें आइलाखौ नैबे दैजिं फेस्टिवलाव बेबायदि दिन्थियो नैबे समाव बिथांजों जों मोगा-मोगि लानो सानदों बिथाङा मा दानो बिथाङा मा रोंगौथिनि सायाव दङ आरो इयुन थांखिया बिथांनि मा बेखौ जों नोंथांमोननो मिन्थिहोगोन लोगोसे बे मोगा-मोगिनि गेजेरजों बिथाङा गासै गावनि रोंगौथिखौ फोसावनानै होगोन स' नैबे समाव बिथांजों जों मोगा-मोगि लानो सानदों बिथाङा मा दानो बिथाङा मा रोंगौथिनि सायाव दङ आरो इयुन थांखिया बिथांनि मा बेखौ जों नोंथांमोननो मिन्थिहोगोन लोगोसे बे मोगा-मोगिनि गेजेरजों बिथाङा गासै गावनि रोंगौथिखौ फोसावनानै होगोन आदानि मुङा मामोनलाय आंनि मुंखौ पानेश्वर दैमारी होनो नोंथाङा मा जायगानिफ्राय फैदों आं बे चिरां डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय बै काजलगावनि साहा थांगाबारि मोखनागुरि थांगाबारि मोखनागुरि नोंथाङा बेवहाय दुखानखौ होदों ना नोंथांखौ बेवहाय लाबोनाय जादों दाननो थाखाय आंखौ बेयाव माने अफिसनिफ्राय आंखौ लेंहरो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट DIC अफिस चिरां डिस्ट्रिक्टनि DICनिफ्राय नोंथांखौ बेखिनिखौ खालामनो लाबोदों थ' नोंथाङा दासान्दि बेवहाय मा दाननाय जायो आं बेबायदिनो बाहेरायाव जेराव ओंखारलाङो बेवहायनो खिथलिबो दानो सोब बुस्थुखौनो बेयाव दानो आरो ने मावहैयो जों दा नोंथांनि बे दुखानाव नुनो मोनदों सेरजाखौ नोंथाङा बेसे बोसोरनिफ्राय दानबोगासिनो दं आं सेरजाखौ दाननाया गोबावसो 20 बोसोरसो जाबाय 20 बोसोरसो जाबाय नै नोंथाङा बे दाननाय माबायावनो एक्सपार्टखा आरो ना ओमफ्राय बेनि अनगायैबो मा दानबावो नोंथाङा बेनि अनगायै खामबो दानो ओमफ्राय जेखौ मानसिफोर अर्डार होफैयो बेखौ दाननाय जायो सोरबा फद' बिबारनि खामफ्लाय सोरबाबा बेबायदिनो गदा सोरबाबा बेबायदिनो लथा केटलि बाथा बेफोरखौ हाथा बर'नि हाबायाव नांगौनो ओमफ्राय सेरजाखौ दाननायाव बेसेबां सान नांगौ सेरजाखौ दाननायाव सानसेयाव गंसे हायो सानसेयाव गंसे गासै जाजोबो ना दाननायनि डिजाइन खिनिया गासै जाजोबो जानाया ओमफ्राय थुमनाया बाखि थायो थुमनाय खिनिया बाखि थायो ओमफ्राय नोंथाङा DICनि गेजेरजोंनो खामानि मावगासिनो दङ DICनि गेजेरजों खामानि आं DICजों मावनाया 10 बोसोरसो जाबाय 10 बोसोरसो जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि DICजों ओमफ्राय नोंथाङा बे बोसोराव दैजिं फेस्टिभेलनि अनगायैबो गुबुनाव थांखांबाय नामा गुबुनाव थांखांबाय बे माबायाव गुवाहाटियाव लिअ' एक्सप'आव गुवाहाटियाव लिअ' एक्सप' राजा खुंगुरनि चेनेलाव बिथांखौ नुदोंमोन आं बिथाङा बे सेरजा दामबाय थानायाव स' नोंथांखौ दिनै नुबाय ओमफ्राय नोंथाङा दासान्दि बेवहाय दैजिङाव गिबि साननिफ्रायनो दङ गिबि साननिफ्राय दैजिं जोबखांनायनि उनाव माहाय थांदों बेबा बबाव लाङो DICआ जायगाखौ साइड खालामो ना माने डिस्ट्रिक्टआबो लाङो डिस्ट्रिक्टआबो लाङो ओमफ्राय ब्राउफेराबो लाङो थिगानो दङ दा बर्थमान आङो BTCखौ 1 नाम्बारावबो थिखांहरनाय जाबाय सार्टिफिकेटबो मोनबाय वार्ल्ड कापबो मोनबाय खेबनैसै ओमफ्राय नोंथाङा बे नोंथांनि जाखिनि दानो नोंथाङा दानना माबायदि मोनो आंथ' बे गोदो सैथो मुगायाव बेबायदि जारिमिना दंमोन नामा बेखौबो गोजौनि माबा होनायखाय आं बेखौ दाननानै मुलुगाव देखायनो होननानै ओंखारदों बोराय बुरै बेनिफ्राय नोंथांनि जा रोंगौथि बेखिनिखौ नोंथांनि उनाव सोरबाफोर मावगोन नामा न'खरनिफ्राय न'खराव सासे फिसाला सोलोंनानै दं आरो बे सोलोंगासिनो दासान्दि दा केरेलायाव दंहैयो केरेलायाव खामानि मावनो ना बेखौनो खामानि मावनो थांदों ओमफ्राय नोंथाङा बेखौ सिखायखाबाय माने नोंथांनि उनाव बिथाङा नोंथांनि रोंगौथिखौ लाखिगोन आरो थिगानो दङ आङो आरो बाहेरानि मानसिखौबो फोरोंनो माबा लादोंमोन दा सरखारनि एसे माबा मोनोब्ला न'बो गैया नालाय बबाव दोननानै बबाव फोरोंनो
बेखौ आङो माबा दङ आरो जानाय लोंनाय होनांगौ ओमफ्राय न' बां नांगौ न' गैया मानसिफ्रा सोलोंनो नागिरबाय थायो बेयाव इन्डास्ट्रि बायदि खुलिनानै डिस्ट्रिक्ट मोनसेयाव 2 बा 3 बेबायदि फोरोंलांनो नंदोंमोन आं ओमफ्राय जुदि सोरबाफोर सोलोंनो गोसो दङब्ला नोंथाङा थांखि लादों नामा औ फोरोंनो थांखि लादों नोंथांनि न'आव फैबानो सफैगोन ना औ मा गामि होन्दोंमोनलाय नोंथांनि थांगाबारि मोखनागुरि चिरां जिल्लानि काजलगावनि साहा औ थांगाबारि मोखनागुरि बे जायगासिम फैयोब्ला नोंथाङा सिखायगोन अके नोंथांनि गासै डिटेल्सखौ जों होगोन सेरजाखौ दङ नामा सेरजा दाननायनि महर दङ नामा दासान्दि बेहाय सेरजा दाननायनि महर गैथ'आ दासान्दि मा दङ नोंथांनि आखायाव दा खोरोम दं ओमफ्राय बेनिफ्राय गैथ'ला माने गासिबो दानजोब्बाय दानजोब्बाय दासान्दि रेडि आरो ना दानगासिनो दङ थिगानो दङ ओमफ्राय बे खोरोमखौ मैया लानानै थांबायना खोरोमफोर दानाय नङाब्ला बेयो जायखिजाया दंफाङानो सोलियोना दानजायोना दानजायो दाननाया बै माबा गाम्बारि बै निमफोर मोनब्ला मोजां निम बिफांफोर नोंथांखौ जोबथारनायाव मोनसे खावलायदों नोंथाङा दसे सम सेरजाखौ दामना दिन्थिनो हागोन नामा सेरजाखौथ' दामनो रोंखागौ दा बारा रोंजोबाखै आं सेरजाखौ दामना दिन्थिनायनि थाखाय लोगोसे नोंथाङा सुंद' मोगा-मोगि होनायनि थाखाय जोंनि चेनेलनि जानानै रोजा रोजा साबायखर जाहाथे नोंथाङा जिउआव आरोबाव मोजांनिख्रुइ मोजां दामुंखौ सोरजिलांनो हायो लोगोसे जों थाबैनो नोंथांनि न'सिम फैगोन नोंथांनि गासै खौरांखौ गासै नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय स' गोजोननाय थाबाय नोंथाङा सुंद' बिबुंथि आरो इन्टारभिउखौ होनायनि थाखाय